दिनैनिफ्राय तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, कुमारकाटा गुदि फराय थुनलाइ आफाद आरो कुमारकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादनि दिनै लन्थिबारि फाख्रिबारि गुदि गेजेर फरायसालिनि लांगोनायाव दिनैनिफ्राय साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों बोसोरारि जथुमा खुंफुंनो लादों। आरो बे खुंफुंनो लानाय हाबाफारियाव दिनैहाय जोंनि हाबाफारि थिखानाय हिसाबै गाहाय दरखं बेखेवनाय कमलकान्त बर' बे जोबनानै थांबाय। नैथि हाबाफारि हिसाबै मुंख्लं अभिराम बर' बिथांनि मुङाव गाहाय सायनासालि बे बेखेवनाय बेयो जोबनानै थांबाय आरो गुबुन गुबुन हाबाफारि बेवहाय दिनै सोलिबाय थागोन। लोगोसेनो गाबोननि गेवलां मेल जोंहा बयबो फैनांगौ। जागोन। थामथि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जों आखायाव लादों। बे गेवलां मेलाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बाहागो लागोन, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां बाहागो लागोन। लोगोसेनो जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लागोन। बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङाबो बाहागो लानाय 20थि लागोन बोसोरसालिया जथुम्मा गाबोननि जानो गोनां गेवलां तामुलपुर मेलाव। जिल्ला बर' दा थुनलाइ बेखायनो आफाद जों मिजिंथिदों साननै जखन्थाइ दिनैहाय कुमारिकाटा दख'रा जोंनि दुलाराय बर' थेलेब लेब फरायसा जि आफाद आरो ओनसोल, बे ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा 52थि खुंफुंनो लानायनि थाखाय थान्दै जों रायजो जखन्थाइ कुमारिकाटा राजाफोरनिफ्राय साबायखर दुलाराय बावदों। बर' फरायसा आरो जोङो आफाद रायजो राजा हिसाबै आरो लोगोसे जोङो जेसेबां कुमारिकाटा हागो गुदि थुनलाइ बर' आफाद आरो थुनलाइ एबसुनि जि आफादनि बोसोरारि जथुम्मा बेखौ जखन्थाइ गाजा गोमजायै खुंफुंनानै जोङो बरायनो थाखाय थि खालामदों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद, कुमारिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मा, लोगोसेनो 52थि कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखन्थाइ, बे मोनथाम आफादा जहै दिनैनिफ्राय 27 आरो 28 दिनै गाबोन बे साननैनि मेहेरगोनां मोनसे हाबाफारिजों फाख्रिबारि लथिबारि बे गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बानजायनाय जादों। बे बानजायनायाव दिनै गिबि हाबाफारि बादियै दरखं बेखेवनाय, आलासि जिरायसालि बेखेवनाय, सायनासालि बेखेवनाय आरो गाहाय सायनासालि बेखेवनाय, बे गासैबो हाबाफारिया फारि फारियै जादों। बेनिफ्राय दा मोनाबिलिनि समाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि थान्दै जिरायनाय थान्दै मेल, लोगोसेनो कुमारिकाटा गुदि बर' थुनलाइ आफादनिबो थान्दै मेल आरो कुमारिकाटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो थान्दै मेल जिरायनाय जागोन। बिनि उनाव गाबोननि हाबाफारि बादियै जोंनि फुंनि समाव खन्थाइ आवरायनाय मेल बे मोनसे, लोगोसेनो 12 रिंगा जानाय लोगो लोगोनो गेवलां मेल दङ। बे गेवलां मेलाव जोंहा गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि लोगो गाहाय नेहाथारि सार बिथाङा बाहागो लाफैगोन आरो थि बुंथिगिरि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानिजाथाव खनिन्द्र बसुमतारि सार बिथाङा बाहागो लाफैगोन। दा बिदिनो मेल बेखेवगिरि आलासि महरै बिटिसिनि बारग' सिएम प्रमद बर' सार बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि जि खुगा लाइसि बेखेवनाय, लोगोसे नैबे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै जि गांसे गोसोखांथि बिजाब बेवहाय दिहुननाय जागोन, बे बिजाबखौबो बेखेवनो थाखाय जों आलासि लेंहरदों आसामनि आयेन आफादनि बुंथिगिरि मानिजाथाव बिस्वजित दैमारि सारखौ। दा बेबादियैनो गाबोननि हाबाफारि आरो दिनैनि हाबाफारि जोबोद मेहेर गोनांहै जागोन। दा बेखायनो आङो बे बिजोंनि गेजेरजों आङो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोन, मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोन, बयबो मोनफ्रोमबो आफादनि लिंहरजानाय आलासि बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार महर होगोनखौ आं मिजिंथिदों।